गिबियावनो बयखौबो आंनि दिनैनि बे गोदान भिडिअ बरायनो लाग्रोबाय। दिनैनि भिडिअ आङो लाबोदों मेथ्सनि माखासे सोंलुफोर आसाम पुलिस आरो जायखिजाया साख्रिनि आयदाफोरावनो फैथावना मेथ्सनि माखासे सोंलुफोर लाबोनाय जादों। बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय। नोंथांमोना कमेन्ट खालामगासिनो दङ आसाम पुलिसनि एग्जामा गोबाव गैला होननानै। आंबो नाजागासिनो दङ नोंथांमोननो सानफ्रामबो मेथ्सनि भिडिअ लाबोनो आङो खस्थ' खालामनानैबाबो नाजालांगोन नोंथांमोननिसिम भिडिअ लाबोनानै फैनो। नोंथांमोनाल' भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आरो लोगोफोरनो भिडिअखौ शेयार खालामलाय आरो कमेन्ट खालाम आरो लाइक खालामलायनानै होबानो जाबाय। दा दिनैनि भिडिअआ जागोन नैबे कुइसन नाम्बार 1 आव दङ मेथ्सनि मोनसे गोनांथार सोंलु बियो। दा बेबायदि कुइसना जोंना आसाम पुलिसानो जा एबा जायखिजाया साख्रिनि आनजादानो जा बेबायदि सोंलुखौ जोङो फैनाय नुयो। दा बाहाय गासिबाव मा नुदोंनो बर्ग रोदा सिन नुदों। बर्ग रोदा सिन दंजोबो नै बेखौ मा होनो बर्ग रोदा सिन होननानै बुङो बै सिनखौ। दा बे बर्ग रोदा सिननि सिङाव थायोबा एबा रुट अभारनि सिङाव थायोब्ला जोङो मा खालामनांगौ बेखौ जोङो मिथिनांगोन। एग्जाम्पल हिसाबै मोनसे लानो बे बर्ग रोदा जाहैबाय बाहाय जुदि मा दङब्ला 49 दङलायनो। दा अब्ला जोङो 49नि मा दिहुननांगोननो बर्ग रोदाखौ दिहुननांगोन। दाना बर्ग रोदा होननाय लोगो लोगो जों माखौ बुजिगोन मोनसे अनजिमा जाय अनजिमाखौ एखे अनजिमाजों सानजाबनानै मोनो बे अनजिमाया जागोन बर्ग अनजिमा आरो बै सानजाबगिरि एखे अनजिमायानो जागोन बर्ग रोदा। एग्जाम्पल हिसाबै 49 नि सानजाबगिरि होननाय लोगो लोगो 7 सानजाब 7 मा जागोन बेयो 49 जागोन 49 जागोन। होमबा बे 7 आनो जागोन बे 49 नि बर्ग रोदा जागोन बेनो बेनि बर्ग रोदा जागोन। होमबा दा जोङो नायलांनो बेखौ जोङो मा खालामनांगौ नैबे आगसिनिफ्राय जोङो बेखौ ओरै दिहुनलांनो हानाय नङा। मानिफ्राय दिहुननांगोन ओरै आगदानिफ्राय ओरै दिहुनबोनांगोन। बेखौ गोसोआव लाबानो जाबाय जोङो आगदानिफ्राय फारि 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 दिहुनलांगोन। दा बाहाय फार्स्टआवनो दङ नैबे बर्ग रोदा सिन बेयो नै बर्ग रोदानि सिङाव दङ 225। दाना 225 नि बर्ग रोदाया मा बेलाय? दा जोङो 225 नि बर्ग रोदाखौ जोंनो नांगौ। दा बाहाय बर्ग रोदा होननाय लोगो लोगो बेखौ अबे एखे अनजिमाजों सानजाबनानै मोनो बेखौ जोंनो नागिरनांगौ। दा बाहाय जोङो नुयो बेखौ माजों सानजाबनानै मोनगोन आरो बेखौ नागिरनायनि फर्मुलाबो दङ आं मोनसे होनो। दा 225 खौ जुदि नागिरनांगौ जायोब्ला ओरैबायदि खालामगोन बेखौ जोङो माजों रानगोन बेखौ 3 जों राननो हायो ना हाया? 2 जोंथ' हाखाया 3 जों राननानै नायनायनि 3 जों राननि 22 खौ 3 जों रानबा मा मोनगोन 3 सानजाब 7 मा जायोमोन 21 जायो 1 आग्लायगोन। दाना 3 सानजाब 7 21 जानाय लोगो लोगो दानख'योबा 1 आग्लायगोन 1 खौ मा खालामदो नैबे 1 जों लाफादो 15 जाहैबाय बियो। होमबा बे 1 आग्लायनाया 1 जों लाफा 15 3 सानजाबबा 15 जाहैबाय मा जागोन 75 जाहैबाय। दा जोङो बेखौ माजों रानगोन 75 खौ दाना माजों राननो हागोन 3 जों रानबावगोन जोङो। 3 जों 7 खौ रानग्रोदो फार्स्टआव 7 सानजाब 2 6 जागोन बियो 6 जानाय लोगो लोगो बिनि 1 आग्लायनाया बेयाव थांबाय 15 जालायबाय नै। ओमफ्राय मा जागोन बे 3 सानजाब बा 15 जाहैबाय बियो। दाना 25 खौ जों मा खालामनो हाया 3 जों राननो हाया जोङो माजों रानगोन 5 जों रानगोन 5 सानजाब बा 25। दा बाहाय 225 नि जुदि बर्ग रोदा दिहुननांगौ जायोब्ला मा जागोन बेयो 3 आ 2 जाहैसिगोन ओमफ्राय 5 आ 2 जाहैबाय। दाना बाहाय बिसोर मोननैजों मोनसे लादो जरा लानांगौ थारमाने। होमबा बेहाय 3 खौ जोङो मोननैजों मोनसे लागोन ओमफ्राय 5 खौ मोननैजों मोनसे लागोन बा 3 सानजाबा मा जागोन 15 जाहैगोन। दा अब्ला 225 नि बर्ग रोदाया मा जाखो 15 जाहैबाय। दाना 15 जों मा खालामदों नैबे 152 जों दाजाबदो। दाना दाजाबबा मा जागोन 4 जों 5 जों मा जागोन बे 9 जागोन 5 जों 1 जों 6 जागोन 1 आ 1 फैबाय। दाना 169 जाहैबाय। दाना 169 नि बर्ग रोदा नागिरनांगौ बेजों प्लास खालामबाय दै प्लास खालामनानै 169 मोनबाय। दाना बिनि बर्ग रोदाया मा जागोन 169 नि बर्ग रोदाया जोङो खालामनानै नायोबा मोनो 13 मोनगोन बियो 13 सानजाब 13 मा जायोनो 169 जायो। होमबा बे जाहैबाय। दाना होमबा बेयो जाहैबाय मा जागोन 13 जाहैबाय बिनि बर्ग रोदाया 13 जाहैबाय 169। दाना 13 जों दाना 108 जों मा खालामबावदो प्लास खालामबावदो। 108 जों जुदि 13 जों दाजाबोबा मा जागोन दाना दाजाबोब्ला जाहैबाय 121 जाहैबाय। दाना 121 नि बर्ग रोदा नागिरदोलाय 121 नि बर्ग रोदा नागिरदोलाय दाना बेजों दाजाबनानै मा जागोन 121 जाहैबाय। दाना बिनि बर्ग रोदाया मा जागोन 121 नि बर्ग रोदाया बिनि बर्ग रोदाया जागोन 11 जागोन 11 सानजाब 11 121 होमबा बाहाय मा जाबाय 11 जालायबाय। दाना 11 जों आरो 25 जों दाजाबलाय 11 जों 25 दाजाबसो जागोन 25 जों 11 दाजाबोबा बे जाहैगोन 36 जाहैबाय नै। होमबा दाना 36 नि बर्ग रोदा नागिरदोलाय बेजों दाजाबनानै मा जाखोनो 36 जाहैबाय 36। दाना 36 नि बर्ग रोदाया मा जागोन
द' सानजाब द' 32 जों बयबो मिथिगौ होमबा 6 सानजाब द' 32 जाबाय दाना बेयाव मा जाबाय 6 जालायबाय दाना 6 जों 10 दाजाबा मा जागोन 12 जागोन ना जाया 12 जाहैगोन दाना 12 नि बर्ग'दैया मा जागोन 4 जागोन 4 सानजाब 4 16 होमबा बेहाय मा जाफैगोन एन्सारा लास्टआव 4 जाफैबाय होमबा एन्सारा 4 जाबाय बा बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन ए 4 दा बेखौ आङो बेबायदि दिहुननो होनायखाय एसे गोबाव लादों नोंथांमोना एग्जाम समाव बेखौ गोरलैयैनो एबा गुसुं समनि गेजेरावनो जोङो दिहुननो हागोन बेहायल' मोजाङै साननानै दिहुनबानो जाबाय एसे मोजाङै सान माब्रै जाथावथाव बेखौ दा कुइसन नाम्बार 2 दङ बयनिख्रुइ देरसिन 4 सानजिमानि अनजिमाखौ दिहुन जेब्ला 12 15 20 आरो 30 जों राननायाव खेबफ्रोमबो 3 रानखोन्दा थायो थारमाने मा होनदों बयनिख्रुइबो देरसिन अनजिमाखौ दिहुननांगौ बयनिख्रुइ देरसिन अनजिमा माने 4 सानजिमानि अनजिमा मोनब्रै सानजिमा थानाय बयनिख्रुइबो देरसिन अनजिमाखौ दिहुननांगौ जेब्ला मा होनो माजों रानगोन 12 15 20 आरो 30 जों रानजानाय जानांगोन बेजों राननायाव मा जाबावनांगोन नैबे मोनब्रै अनजिमाजोंबो राननायाव खेबफ्रोमावबो राननायाव 12 जों रानबाबो 15 जों राननायावबो 20 जों राननायावबो 30 जों राननायावबो रानखोन्दाया 3 थानांगोन होमबा बे अनजिमाया मा जागोन दाना बेखौ दिहुननो थिनदों दा ओरैबायदि जोङो बे 12 15 20 30 नि मा नांगोन एलसिएम नांगोन बिनि एलसिएमखौ जों होनांगोन एलसिएमआ मा जागोन दाना बिनि एलसिएमखौ जोङो दिहुननांगोन एलसिएम माने दुसासा होननानै बुंगोन दा नोंथांमोनाथ' एलसिएमखौ बयबो दिहुननो रोंखायो जानो हागौ अब्लाबो आङो खेबसे दिहुननो होबावनो दा 12 15 20 30 नि एलसिएमखौ बोरै दिहुनगोन नै खेबसेनो राननानै दिहुननो हायो एबा मोनसे राननानै दिहुननो हायो एबा सानजाबगिरि दिहुननो हायो एबा सानजाबगिरि बिफां बानायनानै दिहुननो हायो गोबां फर्मुला दङ दा आङो बेखौ खेबसेनो राननानै नैबेनि एलसिएमखौ दिहुनगोन दा बेखौ जोङो माजों राननो हायो खेबसेनो मोनब्रैबो अनजिमाखौ माजों राननो हायो जोङो नायोब्ला नै बेखौ मोनफ्रोमबो अनजिमाखौनो 3 जों नङा 2 जों रानग्रोनोसै 2 जों राननो हायो दाना 2 जों रानबा मा मोनगोन आरो 2 जोंथ' नैबेखौ राननो हालालायनो दा बेखायनो जोङो मा खालामनांगोन खेबफ्रोमखौबो राननो हायाब्लाबो 2 जोंनो रानग्रोनोसै दा 2 जों रानोबा मा जागोन बेयो 6 जागोन बेथ' बेनो थाबाय रानजाला नालाय बेयो मा जागोन 10 जागोन बेयो मा जागोन 30 आ 2 जों रानबा 15 जागोन बेबायदि जाहैबाय दाना बिसोरखौ माजों रानबावगोन बिसोरखौ जोङो माजों रानबावनो हायो 2 जोंनो रानग्रोबावनोसै दाना 2 जों रानबा मा जागोन बियो 3 जागोन बे 15 थाथ'बाय रानजाया नालाय बे 5 जागोन बे मा जागोन बे रानजाया नालाय बेबो थाथ'बाय 15 थाथ'बाय दाना मा जाबावगोन 2 नि उनावहाय जोंना मा दङ एसे देरसिन अनजिमाया रोदा अनजिमाया 3 दङ 3 जों रानगोन 3 जों रानोबा बे 1 जाबाय बे 15 आ 5 जाबाय 5 आथ' थाला रानजाला थादोंसै दाना 15 रानबा 5 जाहैबाय दाना 3 नि उनावहाय मा जागोन 5 जों रानगोन दाना 1 आसो फैबाय 5 आ 5 जों रानबा 1 5 खौ 5 जों रानबा 1 5 खौ 5 जों रानबा 1 मोनजोबबाय होनबा जोंना राननाया जोब्बाय दा कमप्लिटलि बेखौ सानजाबबानो बिनि माखौ एलसिएमखौ मोनसिगोन आरोना 2 सानजाब 2 4 सानजाब 3 12 12 सानजाब 5 60 होमबा बिनि एलसिएमआ मा जाबाय 60 जाहैबाय 60 आनो जाहैबाय बिनि एलसिएम दा जोङो फार्स्टआव जोंना खामानिया मा एलसिएम लानांगोन माने बयनिख्रुइबो माने 4 सानजिमानि बेजों रानजानायखौ दिहुननांगौ जायोब्ला मा जानांगोन एलसिएमखौ जोंनो नांग्रोगोन दाना बयनिख्रुइबो देरसिन मोनब्रै सानजिमानि अनजिमाया मा जाना मानो 9999 बेनो जाबाय बयनिख्रुइबो देरसिन माने मोनब्रै सानजिमानि अनजिमा दा बेखौ जोङो मा खालामनांगोन नैबे जोंना मा होनो दा मोननाया 60 जों राननानै नायनांगोन 60 जों राननानै नायनानै जोङो रानखोन्दा मोनगोन रानखोन्दाजों नैबेखौ दानख'गोन अब्ला बेनो जागोन नैबे मोनब्रै अनजिमाजों रानजानाय अनजिमा दा जोङो 60 जों बेखौ रानोबा मा जागोन 60 सानजाबसे 60 जाहैबाय 9 फैबाय 9 फैबाय 9 फैबावबाय दाना बे माबाय 3 फैबाय दाना 30 खौथ' राननो हाला खेबसेनो 399 लागोन 60 सानजाब 6 मा जागोन दाना 6 सानजाब लाथिख' लाथिख' फैबाय 6 सानजाब 6 36 फैबाय मा जाबाय 9 फैबावबाय बेबो 9 फैबाय बे मा जाबाय 3 फैलायबाय नै दाना 399 जालायबाय 60 सानजाब 6 मा जाहैबाय जोंना 360 जायो दाना बे 9 फैगोन ओमफ्राय बे दानख'बाय 39 फैगोन होनबा 39 आद्रा जाहैबाय
39 खौ जोंनो राननो हाला बेजों होमबा जोंना बयनिख्रुइबो देरसिन मोनब्रै सानजिमानि अनजिमाया 9999 मोन बेखौ 39 आद्रा थायो नालाय माने 9999 आ नैबे अनजिमाजों रानजाया थारमाने बेजों रानजानाय अनजिमाखौ नागिरनांगौबा मा खालामनांगोन नैबे आद्राखौ दानख'नानै गारनांगोन होमबा दानख'नानै गारोबा मा जागोन बे दाना दानख'नानै 9 खौ 9 दानख'बा 0 9 निफ्राय 3 थांबा 6 ओमफ्राय 9 आ 9 फैगोन ओमफ्राय 9 आबो 9 फैगोन होमबा 9960 जाहैबाय नैबेजों रानजानाय अनजिमा 12 15 20 आरो 3 जों रानजानाय अनजिमा दाना बेखौथ' सोङाखै माखौ सोंदों 30 जों राननायाव होनदों खेबफ्रोमावबो 3 आद्रा थायोनो 3 रानखोन्दा थायो अब्ला बेजों मा खालामनांगोन 3 प्लास खालामदेरनांगोन 3 आ आद्रा थाबाय थागोन नालाय बे जाहैबाय ग्रोब रानजाग्रा नोंथांमोना नायनो हागोन बेखौ 9960 खौ बेजोंबो राननानै नाय बेजोंबो राननानै नाय बेजोंबो राननानै नाय बेजोंबो राननानै नाय बे रानजाजोबगोन मोनब्रैजोंबो दाना 3 आद्रा थानाय जानाय लोगो लोगो 3 दाजाबदेरगोन होमबा 3 दाजाबदेरनाय लोगो लोगो मा जागोन बियो एन्सारा बेजों जुदि 3 दाजाबदेरोबा 3 फैबाय 6 फैबाय 9 फैबाय 9963 होमबा बे 9963 मा जाहैबाय नैबेजों राननायावबो 3 आद्रा थागोन बेजों राननायावबो 3 आद्रा थागोन बेजों राननायावबो 3 आद्रा थागोन बेजों राननायावबो 3 आद्रा थागोन बेखायनो थार फिननाया जागोन अप्शनफोरनि गेजेराव अप्शन ए आ जासिगोन बिनि थार फिननाय नोंथांमोना नोट्स खालामनानै बुजियाखैबा खनले नायबाय थाबानो जाबाय अब्लानो बुजिगोन बेबायदि कुइसनफोरा जोंना एग्जामफोराव फैयो दा कुइसन नम्बर 3 आव दङ बयनिख्रुइ देरसिन मोनब्रै बिसाननि अनजिमा जायखौ 12 15 18 आरो 27 जों राननो हायो बियो जादों होननानै बुंदों माने बयनिख्रुइबो देरसिन मोनब्रै बिसाननि अनजिमा जाय अनजिमाखौ नैबे 12 15 18 आरो 27 बे मोनब्रैबो अनजिमाजों राननो हायो बेखौ दिहुननांगौ दा मोनब्रै बिसाननि बयनिख्रुइ देरसिन अनजिमा होनोबा जों बयबो मिथिगौ मोनब्रै बिसाननि बयनिख्रुइ देरसिन अनजिमाया जाबाय 9999 दा बेखौथ' जोङो नैबे मोनब्रैजों अनजिमाजों राननो हाया दा बेखौ राननो हायैनि थाखाय जों मा खालामनांगौनो बे जों राननो हानाय अनजिमाखौ जोङो दिहुननांगौ दा दिहुननांगौ जायोब्ला दा 12 ओमफ्राय 15 18 27 बिनि मा दिहुननांगोन एलसीएम नांगोन जोंनो एलसीएमखौ जोङो नांगोन बिनि दुसासाखौ दिहुननानै लाग्रोनांगोन दा बिनि दुसासाया मा जागोन दा बाहाय दुसासा दिहुननायावबो माखासे कनफ्यूज जानो हागौ आङो दहायबो दुसासाखौ दिहुननो होखांबाय सिगांनि कुइसनाव दा आङो नैबे कुइसननि दुसासाखौबो दिहुननो होगोन दा नैबे 12 15 18 27 बिनि दुसासाखौ ओरैबायदि दिहुनगोन जोङो बेबायदि खालामनांगोन दा बेबायदि खालामनांगौ जायोब्ला जों मा खालामगोन दाना बाहाय मोनब्रैबो अनजिमाखौ मोनसे अनजिमाजोंनो राननो हायो नामा बेखौ जोङो नायोब्ला जोङो गोरलै जासिनो दा बाहाय जोङो नुयो 3 जों राननो हायो 3 जों राननोसै फार्स्टआवनो 3 जों रानोबा बे 12 खौ 3 जों रानोबा मा जागोन बियो 12 खौ 3 जों राननाय लोगो लोगो जोंना रोदा अनजिमाजों राननांगौ बेखौबो गोसोआव ला आरो मालाबा समाव रोदा नङाब्लाबो जानो हागौ एखे अनजिमाजों रानजायोब्ला दाना 12 खौ जोङो 3 जों रानोब्ला 4 जागोन 15 खौ 3 जों रानोबा 5 जागोन 18 खौ 3 जों रानोबा जोंना मा जागोन 6 जागोन 27 खौ 3 जों रानोबा 9 जागोन दा बेखौ जोङो माजों रानबावगोन दाना दा बाहाय राननो हानाय दंबावो जाहैबाय 6 आरो 9 मोननैखौ रानलायनो हानाय दंबावो दा बेखौ जों माजों राननांगौ 3 जोंनो राननो हायो 3 जों रानोबा मा जागोन बे 4 आ थाथ'दों 5 आबो थाथ'दों 9 खौ 3 जों रानोबा 2 जागोन 6 खौ 3 जों रानोबा 2 जागोन 9 खौ 3 जों रानोबा 3 जागोन दा बा एखे दंबावो नामा दा 4 आरो नैबेखौ राननो हाबावो 2 जों राननोसै 2 खौ 2 जों रानोबा 2 जागोन 5 आ 5 थाबाय 2 खौ 2 जों रानोबा 1 जागोन 3 आ 3 फैबाय दा बाहाय एखे अनजिमा दंबावो नामा गैला नै 2 5 3 एखे नंला बियो एखे मोनसे अनजिमाजों रानजानाय बेबायदि अनजिमा गैला आरो बे मोनथामबो अनजिमाया मानो रोदा अनजिमा जाबाय बेखायनो जोङो टटेलि बे अनजिमाखौ सानजाबबाबो जाबाय बाहाय रानबावनोबो हायोमोन नाथाय रानलायनांगौनि गोनांथि गैला मानोना एखे अनजिमा गैला नालाय रानोबा बेखौ 2 जों राननो हायो 2 खौ रानजागोन 5 जों राननो हायो 5 आल' रानजागोन 3 खौ राननो हायो 3 आल' रानजागोन नाथाय बेखौ राननो नांला बाहाय रोदा अनजिमा जाजोब्बाय आरो एखे अनजिमा गैला दा अब्ला बेखौ सानजाबजोबनानै नायनो मा जागोन 3 सानजाब 3 9 9 सानजाब 2 18 18 सानजाब 2 मा जागोन दाना 18 सानजाब 2 मा जागोन नो 2 सानजाब 8 16 6 होबाय 1 2 सानजाब 1 2 36 जाहैबाय 36 सानजाब 5 जोंना मा जागोन 36 सानजाब 5 5 सानजाब 6 30 5 सानजाब 3 15 16 17 18 जाबाय 180
180 सानजाब 3 मा जागोन दाना 180 सानजाब 3 मा जागोन लाथिख' 3 सानजाब 8 3 सानजाब 8 जोंना मा जायोना 24 3 सानजाब 1 3 4 5 540 जाहैबाय होमबा बिनि एलसीएम मा जाखोनो 540 जाहैबाय दा दहायनि बायदिनो एखे जोङो बयनिख्रुइ देरसिन अनजिमा 9999 खौ माजों राननांगौ जासिगोन ना 540 जों जोङो राननो हासिगोन दा 540 जों राननो नायनो दा फार्स्टआव जों मा लागोन मोनसे 99 खौथ' राननो हाया खेबसेनो मोनथामखौ लागोन जोङो 9999 खौ जोङो 540 जों रानगोन 540 सानजाबसे मा जागोन बियो 540 जागोन दानख'योबा 9 फैगोन 9 खौ लाथिख' दानख'बा 9 आनो फैगोन 9 निफ्राय 4 थांबा मा जागोन दाना 9 निफ्राय 4 थाङोबा 5 जागोन 9 निफ्राय आरो 4 थांबावबा मा जागोन सरि नैबे 5 सो नैबे 5 जागोन बियो माने 540 सानजाबसे 540 आनो जायो नालाय दा नैबे 9 निफ्राय 5 थाङोबा दाना मा जासिगोन बियो 4 जासिगोन बियो होमबा 4599 दा बे 4599 खौ खेबसेनो राननांसिगोन जोङो माजों 540 जों दा 540 जों जोङो मा होनांगोन 8 सानजाब नांगोन 8 सानजाबब्ला मा जागोन 8 सानजाब लाथिख' जागोन 8 सानजाब 4 जागोन 32 जागोन 2 होबाय 3 आटेक 8 सानजाबबा मा जागोन 40 41 42 43 बे मा जागोन 43 जागोन होमबा दानख'बा मा जागोन 9 ओमफ्राय 9 निफ्राय 2 दानख'योबा मा जागोन 7 5 निफ्राय 3 दानख'योबा मा जागोन 2 जागोन होमबा 279 जाहैबाय आद्रा रानखोन्दा दाना बेखौ नैबे 540 जों राननो हाला दाना रानखोन्दा जाबायबा जोंना मा खालामनांगौ नैबेखौ जोङो दानख'नांगौ रानखोन्दाजों 9999 खौ 279 जों दानख'नांगौ दानख'योबा मा जागोन दाना नायदो 9 खौ 9 जों दानख'बा लाथिख' 9 निफ्राय 7 थांबा 2 9 निफ्राय 2 थांबा 7 ओमफ्राय 9 निफ्राय 9 फैबाय 9720 दाना 9720 जाहैगोन 12 15 18 आरो 27 जों राननो हानाय बयनिख्रुइबो देरसिन मोनब्रै बिसाननि अनजिमा मोनब्रै बिसाननि अनजिमा मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै बिसान दङ दा बेहाय बेखौ कुइसना माखौ सोंदों बेखौनो सोंदों कुइसना माने ओरैबायदि होनो कुइसना बयनिख्रुइबो देरसिन मोनब्रै बिसाननि अनजिमा जायखौ 12 15 18 आरो 27 जों राननो हायो होननानै सोंदों होमबा बिनि फिननाया मा जागोन बेनो जासिगोन होमबा बिनि फिननाया मा जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन सि अपसन सि आ जाहैबाय बिनि थार फिननाय 9720 दा कुइसन नाम्बार 4 आव दङ बयनिख्रुइबो उन्दै मोनसे अनजिमा दिहुन जायखौ 8 9 12 आरो 15 जों रानोब्ला मोनफ्रोमबोनि बेलायाव से रानखोन्दा मोननाय जायो दाना मा होनदों माने बयनिख्रुइबो दुइसिन अनजिमाखौ दिहुननांगौ उन्दैसिन अनजिमा जायखौ मा होनो नैबे 8 9 12 आरो 15 जों रानोब्ला से रानखोन्दा मोनो दा अब्ला बेबायदि होनाय लोगो लोगो जों माखौ दिहुनग्रोना लानांगोन बयनिख्रुइबो दुइसिन अनजिमा जायखौ 8 9 12 आरो 15 जों राननो हायो बेखौ दिहुनग्रोनांगोन आरो उनावहाय जों मा खालामगोन से रानखोन्दा थायो नालाय सेखौ दाजाबनांगोन दाना बयनिख्रुइबो दुइसिन अनजिमा होनाय लोगो लोगो जों माखौ दिहुननांगौनो एलसीएम खौल' दिहुननांगौ डाइरेक्ट दुसासाखौ दिहुननांगौ दुसासानि आबुं मुङा जाहैबाय दुइसिन साधारन सानजाब मोननाय दाना दुइसिन साधारन सानजाब मोननायखौ जोङो दिहुननांगौ माने एलसीएम खौ दिहुननांगौ आरो माने बे मोनब्रैबो अनजिमाजों रानजानाय फिसासिन अनजिमाखौ दिहुननांगौ दहायनिया दङमोन मोनब्रै सानजिमा होलायनाय दङमोन दाना बेबायदि होनाय गैया डाइरेक्टलि दिहुननांगौ जाहैबाय नैबे बे मोनब्रैबो अनजिमाजों रानजानाय दुइसिन अनजिमा बेखौ दिहुननांगौ दा बेखौ जुदि दिहुननांगौ जायोब्ला जों मा खालामगोन नैबेनि एलसीएम दिहुनगोन जोङो एलसीएम दिहुननायनि फर्मुलायाथ' आङो सिगाङावबो दहायबो होखाबाय दा बाहाय 9 12 आरो 15 नि एलसीएम खौ जोङो दिहुनगोन दा बेखौ जोङो फार्स्टआवनो जोङो माजों राननो हायो 2 जों रानग्रोनो हायो 8 खौ 2 जों रानबा 4 जाहैबाय 9 आ 9 थाथ'बाय राननो हाया 12 आ 6 जाहैबाय 15 आ 15 थाथ'बाय राननो हाया दाना 2 जों रानोबा मा जागोन बियो 2 जाहैगोन ओमफ्राय 9 आ 9 थाबाय बियो 3 जाहैगोन बियो 15 जाहैगोन दाना बेखौ माजों रानगोन जोङो 3 जों राननोसै 2 आ थाथ'सै 2 थाबाय 9 खौ 3 जों रानबा 3 जाहैबाय 3 खौ 3 जों रानबा 1 15 खौ 3 जों रानबा 5 जाहैबाय दाना एखे राननो हानाय अनजिमा जोंना गैला नै बेहाय बियो 3 बियो 2 बियो 3 बियो 5 आलादा जाबाय नै दाना होमबा जों बेखौ कमप्लिटलि सानजाबबानो जाबाय बेखौ कमप्लिट सानजाबनानै मा जायो बेनो जासिगोन एलसीएम जासिगोन माने एलसीएम जासिगोन 8 माने 9 12 15 बिनि मा जागोन एलसीएम जागोन दाना नायदो 2 सानजाब 2 4 4 सानजाब 3 12 12 सानजाब 2 24
24 सानजाबथाम मा जागोन दाना 24 सानजाबथाम मा जासिगोन बे सानजाबोब्ला 12 10 72 72 सानजाब 5 नैबे 5 दंबावो नालाय 72 सानजाब 5 मा जासिगोन 5 सानजाब 20 5 सानजाब 7 35 32 जासिगोन बा 360 जाहैबाय नै बा बिनि एलसिएम मा जागोन 360 जाहैबाय होमबा 8 9 12 15 जों राननो हानाय बयनिख्रुइबो दुइसिन एबा एलसिएम आ जाहैबाय 360 दा बेखौ सोङाखै कुइसना मा होनदों नै बाहाय रानोब्ला मोनफ्रोमबोनि बेलायाव 1 रानखोन्दा मोननाय जायो दाना नैबे 360 आ 8 जोंबो रानजायो 9 जोंबो रानजायो 12 जोंबो रानजायो 15 जोंबो रानजायो नाथाय कुइसना नों 1 रानखोन्दा मोनो आद्रा 1 थानांगौ अब्ला जों मा खालामदो बेजों 1 खौ दाजाबदेरदो बेनो आद्रा जाहैबाय 1 दाजाबदेरदो होमबा मा जागोन लाथिख' जों 1 जों 1 फैबाय 6 फैबाय 3 फैबाय 361 होमबा फिननाया मा जागोन 361 जागोन सोरबा बायदिया फिननायखौ माखौ होफ्लांनो हागौ 360 खौनो जागोन नामा सानफ्लांनो हागौ नैबे सोंनाया थादेरोब्ला जोङो दाजाबदेरनांगोन होमबा बिनि फिननाया अपसनफोरनि गेजेराव अपसन डि आ जासिगोन बिनि थार फिननाय नोंथांमोना बुजिदों जानो हागौ नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजोंबो फोरमायहरनो हागोन बुजिदोंना बुजियाखै बेखौ कमेन्ट खालामनानै खिथाहरबानो जाबाय दा कुइसन नम्बर 5 आ दङ 672 आरो 120 नि देरसासा आरो दुसासाया जाबाय होननानै सोंदों माने 672 एन्ड माने 120 बिनि मा दिहुननांगौ देरसासा माने ओइसेफ दुसासा माने एलसिएम दिहुननांगौ ओइसेफ खौबो दिहुननांगौ ओमफ्राय एलसिएम खौबो दिहुननांगौ दा ओइसेफ एबा एलसिएम खौ जोङो दिहुनगोन दाना माने दिहुनगोन नोङो 672 ओमफ्राय 120 निखौ दिहुनगोन जोङो बिनि एलसिएम आरो ओइसेफ दिहुनगोन दाना ओइसेफ माने मा होननाय जायो जोंना हाईएस्ट कमन फैक्टर एबा देरसिन आगोसार सानजाबगिरि होननाय जायो दुसासा माने एलसीएम लेस कमन माल्टिपल एबा दुइसिन माने आगोसार सानजाब मोननाय बेबायदि बियो दा जोङो फार्स्टआव ओइसेफ आरो एलसिएम खौ दिहुननोसै दा जोङो बेनि गेजेरावनो मोननैखौबो खेबसेनो दिहुननो हागोन बेनिफ्रायनो जोङो ओइसेफबो दिहुननो हायो एलसिएमबो दिहुननो हायो ओइसेफनि थाखाय जों मा जानांगोन मोनथामबो अनजिमाया मोनसे अनजिमाजों कमन रानजानाय जानांगोन देरसिन आगोसार सानजाबगिरि जानांगोन दा जोङो फार्स्टआवनो नायनो 2 जोंनो राननानै नायनो दाना 2 जों रानबा बे मा जागोन 3 जागोन बे मा जागोन 2 जों रानोबा 2 सानजाब 3 6 2 सानजाब 36 जागोन बे मा जागोन 60 जागोन दाना बेखौ मोनसे दंबावो नामा 2 आ जाजेनखासिगोन बिनि ओइसेफआव गोलैखासिगोन ओइसेफआव मा जासिगोन 2 आ मोनसे गोलैजेनखासिगोन दाना माबा मोनसे दंबावो नामा एखे राननो हानाय एखे अनजिमाजोंनो मोनथामखौबो राननो हानाय 3 जों राननायनि जोङो 3 सानजाब 1 3 सानजाब 12 36 3 सानजाब 20 60 जायो होनबा 3 आबो बिसोर मोनथामखौबो राननो हायो होनबा 3 आबो गोलैबाय होनबा दाना एखे बेहाय मोनथामखौबो राननो हानाय एखे अनजिमा गैला होनबा 2 सानजाब 3 मा जागोन बे 6 आनो जाहैबाय मा जाखो बियो ओइसेफ जाहैबाय होनबा ओइसेफखौ जोङो मोनबाय 6 दाना एलसिएमनि थाखाय जोङो बेखौ मा खालामबावनांगोन रानबावनांगोन जोङो रानोबा 2 जों रानगोन 2 जों रानबा बे 1 फैबाय बे 6 फैगोन आरो बे मा फैगोन 10 फैगोन आरो रानबावोबा बे 2 जों रानबावोबा बे 3 फैबाय बे 5 फैबाय दाना बेबायदि जाहैबाय दा बेखौ जोङो 3 आरो नैबे 1 थाबाय जेनेबा 3 आरो 5 बेथ' एखे नंलालाय बेखौ डाइरेक्ट सानजाबनानै मा मोनो बेनो मा जासिगोनलाय एलसिएम जासिगोनलाय एबा दुसासा जासिगोनलाय 2 सानजाब 3 6 सानजाब 2 12 सानजाब 2 24 24 सानजाब 3 दा मा खालामनांगोन 24 जों 3 जों सानजाबनांसिगोन 24 सानजाब 3 मा जागोन 3 सानजाब 4 12 नैबे 1 3 सानजाब 2 6 72 जागोन दाना बे 72 जों नैबे 5 जों सानजाबनांसिगोन 72 सानजाब 5 मा जागोन 5 सानजाब 2 लाथिख' होबाय 1 थाबाय 5 सानजाब 7 35 32 होनबा मा जागोन एन्सारा 360 जासिगोन बिनि फिननाया मा जागोन 360 ओइसेफआ बेसेबांमोन 6 मोन एलसिएमआ 360 होनबा ओइसेफ आरो एलसिएमखौ जोङो मोनबाय 6 आरो 360 होनबा फिननाया अपसन ए आ जासिगोन थार फिननाय नोंथांमोना बेबायदिनो ओइसेफ आरो एलसिएमखौ दिहुनबानो जाबाय दिनैनि भिडिअआ भिडिअखौ आङो बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय आरो उननि भिडिअआव लोगो मोनलायफिनगोन भिडिअखौ जोबासै नायनायनि थाखाय साबायखर गोजोनथोंसै थेंक इउ